खुलुमबाय बे दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लेट्स गो। बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना। थालिर बागाना नायलांबाय थादो। बिदिब्ला आं भिडिअखौ नै जोंहा गिर्जाया लुगासिनो दं। जोंहा थायबाय आरो थालिर बागाना। नै जोंहा आयंआ फाथो खुबैनो नागिरदों। नै आं दा लोगोफोर न'आव थांफिननोसै। बिदिब्ला नै जोंहानि न'आ लोगोफोर आंनि भिडिअखौ बहायनो फोजोबनाय जाबाय। आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम लोगोफोर। बाय बाय।